खुलुमबाय साफ्रोमबो इउटुब नायगिरि नोंथांमोनखौ गुरै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। गिबियाव आं नैबे जोंनि नांदरबारि सान्थि कमिटिनि जानानै आं बेखौनो बुंनो सानदों। थांनाय माखासे समाव जोंहा गामियाव रायजोनि फुजा दंमोन, बेनो लोक्षि गार्जा फुजा। बेनिफ्राय नेक्स्ट बाराव जादों जोंहा गोथार बाथौ सान नैथि मंगलबार। बेनिफ्राय जोंहा सरस्वती फुजा जादों। आरो माखासे नैबे न'नि माखासे उसुबिदानि थाखाय जोङो थांनाय 25 दिनसो माबाखौ जोङो मुलि हरनाय सान्थि मुलि हरनायखौ जोङो बन्द' खालामथ'नाय जादोंमोन, माने हरनो हाथ'नाय जायाखैमोन आरो। दा बेनिखायनो जों मैयानिफ्राय स्टार्टिं खालामनानै जों दिनैसिमाव हरगासिनो दङ, माने मैयानिफ्राय हरनाय जादों। बेनिखायनो आं खावलायनो सानदों साफ्रोमबो बे जोंनि मुलिखौ लांनानै मोजां मोनग्रा बेमारि नोंथांमोन आरो लोगोसे साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं गुरै खावलायहरदों। माने जों मुलिखौ हरफिनबाय, माने मन्दिरखौ बेखेवफिनबाय। बेनिखायनो जायफ्रा माने लोंनानै एसे आद्रायाव दंमोन, माने क्लियार बाबै हामजोबाखैमोन, सोरबाफोर फैनो गोसो दंमोन, बिथांमोनखौ आं साफ्रोमखौबो खावलायहरदों लांफैनो हासिगोन। जोंनि नैबे सान्थिपुर नांदरबारिनि सान्थिखौ जों दा होगासिनो दं आरो कन्टिनिउ खालामबाय माने दा कन्टिनिउ खालामबाय। माखासे मानसिफ्रा मिथिया जे बेहाय अन्थाइनि जे सान्थि दै बेखौ मोनो होननानै। दा जायफ्रा मिथिया बिथांमोनखौ लांफैनो थाखाय मा खालामो? आं बिथांमोनखौ बुंहरदों, माने जायफ्रा मिथियाखै थोंजोङै कन्टेक्ट नाम्बार होगोन जोङो, कन्टेक्ट नाम्बाराव फन बुहरनानै बिथांमोना सुलुग लानानै बिसोरो फैयोब्लानो डाइरेक्ट मोनफैगोन आरो सुबिदा उसुबिदा बिथाङा मा बेमार जादों बेखौ माने फनाव माखासेफ्रा रायज्लायजोबजाया। गावनो थोंजोङै फैनानै बिमा गुरुजों रायज्लायफै आरो बाहाय सान्थि कमिटिनि माखासे भलन्टियार्सफोर दङ, बिथांमोनजों रायज्लायफै, होनबा बिथाङा गासिबो बाथ्राफोरखौ बुजिगोन। आरो जायफोर माने फोथायनायाव एसे गोनो गोथो मोनदों, बे बिथांमोना बे मुलिखौ खेबसे लोंनानै आन्दाज खालाम, होमबा माबायदि मोनगोन नोंथाङानो फोरमान मोनगोन। आं बेखौ खावलायदों आरो बे जायगा मादि सान्थि हरनाया बेसे गोबाव? बे सान्थि हरनाया मथा मथि जों दा 7 मासाव रानिं हाबगासिनो दङ। माने सिगाङाव जों मोनखानायखामोन बे बुस्थुआ, माने मुलिखौ माने बे आइ बिमा बिसहरिया माने माखासे गाव बोसोन होयियाव आरो माखासे दौसिगिरिनि माबायाव बोरफोर इसोरफोरनि बोरफोर मोनजोबैयाव माने सिगाङाव हरनाय जायाखैमोन। हरनाया जादों बे माबा गोसोम बुस्थुखौ जोङो सिगांनिफ्राय एसे एसे हरनाय जादोंमोन आरो, माने लकेलिटियाव जों हरनाय जादों, थेवबो जोङो गोजानाव माने बारहोआखैमोन आरो। हामनायनि फोरमान नोंथांमोननिसिम खोन्थाफैबाय नामा? हामनायनि फोरमानाथ' जोंनाव अनेक फैयो, आरो बिथांमोना गावसिनि फन नाम्बार, सहि, डिटेल्स, फुल एड्रेस माने गावसिनि लिरनानै खाथायफ्राव लिरनानै होलांजोबखायो आरो। जों बावहाय मुलिखौ बे जोंनि मन्दिर थानसालिनिफ्राय मोनथाम मुलि हरनाय जायो। 1 नाम्बाराव जोंहा जाहैबाय बिमा बिसहरि होनाय मोनसे गोसोम बेदर, बेनो जाहैबाय खाला गुन्द्रा। बेनिफ्राय सेकेन्डआव दं जाहैबाय जा खासेव अन्थाइनि मानेक, बेखौ जा होदों आइ बिमा गंगाया, खासेव अन्थाइनि मानेक। मोनसेया जाहैबाय चाइनिस टनसिल एन्ड मेरगि, माने मोनथाम खामानियाव होगोन आरो बे मोनसेया। गासै मोनथाम मुलि दं, चाइनिस टनसिल आरो मेरगिनि। बे गासै मोनथाम मुलिया जोंनिफ्राय मोनलांनाय जागोन आरो मोनथाम मुलिखौ। दिनैसिम साबेसेबो बेमार हामनायनि फोरमानाथ' दा जोंनाव टटेल रोखा फोरमानथारा जोंनाव 32 दङ। एखेबारे माने माखासे एसे आद्रा खिद्रा हामनायफोरखौ जों लाखिनाय जायाखै। टटेलि हामथारनायखौ जोङो 32 लाखिनाय जादों आरो बे क्लियारि हामथारनाय। बेनिफ्राय आं माखासे नामफोरखौ बुंलांनि। 1 नाम्बाराव दं जाहैबाय मुस्रि गपिनाथ ब्रह्म, बे जाहैबाय फासनयन नालाबास नामा, फासनयन नालाबास। ओमफ्राय हुग्राजुलिनि बिथाङा पिएसआ जाहैबाय दिकियाजुलि, सनितपुर डिस्ट्रिक्ट, ओमफ्राय आसाम। बिथांनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय, थोंजोङै बिथांमोना कन्टेक्ट खालामनानै सोंहर, आरो बिथांखौ फोथायाबा जों 8811999827 आरो खनसे बुंबावनो 8811999827। बेहाय थोंजोङै बिथांनाव फन खालामनानै सोंहरबानो माने बिथाङा फोरमान हरनो रोंगोन आरो। मोनसे आं सेकेन्डआव बुंबावनो, सोगोमसार नार्जारि क'क्राझारनिफ्राय, बिथाङाबो बिथांनि नाम्बारा जाहैबाय 8876967483। टटेलि जोंनाव 32 दा दङ आरो गासैबो माने बेमार हामथारनाया। सोरबाफोर थोंजोङै नैबेहाय सिगनेसारखौ आं देखायजोबगोन, माने बिथांमोना सोरबाफोर फोथायाबा नैबेहाय नायनानै बेहाय सिगनेसार होखानाय दं, आरो बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बार माखासे होनाय दङ, बेहाय फन खालामनानै सोंहरबानो मोनगोन आरो। माने सिगाङाव बन्द' खालामनाय जादोंमोन, मैयानिफ्राय आङो नंगौ मैयानिफ्राय आं हरफिननाय जाबाय आरो फिसाफोरनो।
सोरबा आद्रा दं सोरबा भिद्रा दं बेयो हामजानायफ्रा हांख्रायबाय थादोंमोन नाथाय सिगांनिफ्रायनो हांख्रायदोंमोन मन्दिर हायिखाय आं हरथ'नाय जायाखै फिसाफोरनो एसे गोबाव बन्द' दं नामा मास मोनसेयानो जाबायानो दा दिनैनिफ्राय ओमफ्राय मैयानिफ्राय हरफिननाय जाबाय औ आरो मैयानिफ्राय हरफिननाय जाबाय सनाफोर मा मुलि हरनाय जायो आङो हरनाया माने बे बिमा बिस'हरिनि मोनसे मुलि होनाय दङ बेखौबो आं हरनाय जायो आरो मोननै औ मोनथामानो जायो चाइनिसजों हामदों मोनथाम होननानै खोन्थादों नामा रायजो राजाफ्रा औ हामनानैथ' फैगासिनो दङ हामजाहैदोंबो आरो सानसेयाव बेसेसो मानसिफोर लांफैयो एखमबा सम 100 जन जायो एखमबा 80 एखमबा 90 जन एखमबा 150 जन बेफोरबायदि जायो आरो गोजान गोजाननिफ्राय लांफैयो नामा लांफैयो बबे बबे जायगानिफ्राय बिजिनि होन माबा बेंगालर मेघालय गासिबो फैजोबो ओमफ्राय हरैहाय बाक्सा उदालगुरि गासिबो फैजोबो क'क्राझार सेरफांगुरि गासिबो फैजोबो